जाबायना? दिनै मा मा बिथिङाव एसे बेबायदि माने दोलोआरि सावरायनाय जाखो? भेरगाव साब डिभिजनाव थानाय गासै मोन 5 बिटिसि समस्थिनि 56 प्राइमारिखौ लिंहरनानै दिनै मोनसे दोलोनि गोनांथार आयदानि सायाव सावरायनाय जायो। आरो जोंहा मिरु नाङै मोनफा मोनफा फेसिलिटेटर टिम दानानै होदों। जोंहा उदालगुरि आरो भेरगाव साब डिभिजननि थाखाय बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर' बिथांनि दैदेननायाव मोनसे फेसिलिटेटर टिम दाना होनाय जादों। आरो बे फेसिलिटेटर टिमा दिनै जोंनि प्राइमारिफोरखौ लेंहरनानै दोलोनि खामानि मावनाय आरो फैबाय थानाय समाव बोरै मावनांगौ बेफोरनि सोमोन्दै सावरायनाय जादों। आरो माखासे जोंहा जयनिं जागासिनो दङ। बे जयनिं जानायफोरखौ जोंनि खामानि मावनायनि मोजांनि थाखाय बिथांमोनखौ बिबानाव थिसननाय आरो माखासेखौ प्राइमारिनिफ्राय ब्लकसिम पद'न्नति जायखौ आपग्रेडेसन होनना बुङो बिदि खालामनाय आरो ब्लकनिफ्राय सेन्ट्रेलसिम आपग्रेडेसन खालामनाय बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै सावरायनाय जायो। जों नुबाय खिन्थु बिजेपियावबो गोबां माने बिपिएफनिफ्राय जयेन जागासिनो दं समाव, माने दा फैबाय थानाय इलेकसनाव माबायदि? बेथ' बिपिएफ दोलोनि सिंनि खोथा जाहैगोन। बिथांमोना गावसोरनि सोद्रोमाफोरखौ बा गावसोरनि दैदेनगिरिफोरखौ मानो हमथानो हायाखै? ओरैनोथ' बिटिआरनि बिटिसिनि बारग' गाहाय बिथां हाग्रामा महिलारिया बुंगासिनो दङ जे 25आव बिथांमोननिनो सरकार जागोन होनना। नाथाय बिथांमोननि जि दोलोनि सोद्रोमा मावथि दैदेनगिरिफोरखौ नुयोब्ला बिथांमोननि दोलोआ बबे मोनसे स्टेजाव दङ बेखौ जोङो हमनो हायो। नाथाय गोबाङानो जयेन जादों बे नंगौ। नाथाय जोंनि इउपिपिएल आरो बिजेपि एलायन्स थानायाव जोंहा इउपिपिएलनिफ्राय बिजेपियाव जयेन जानो मोनै आरो बिजेपिनिफ्राय इउपिपिएलाव जानो मोनै बै मोनसे जोंहा नियमा दङ आरो बे नियमखौनो जों फालिनानै दङ। आरो जों नुबाय दायो बिटिआर सरकारा जिहेतु सिनेमा हल लुफुंनो थाखाय खुन्था गायसनदों गसाइगावआव, दाखालि बावै माने खाम्फाखौ सिनाय मोनैफ्रा माने सिफायना खालामबाय, मा बुंनो? बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद बायदिनो दिनैनि दिनावहाय दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बर' सावथुन महरगिरि आफाद बेबो मोनसे बर'फोरनि माहारियारि आफाद, ससियेल अर्गेनाइजेसन जाबोबाय। मानोना दुलाराय बर' हारिमु आफादा जोनोम जानायनिफ्रायनो हारिखौ गोजौआव लांनांगौनि थाखाय हारिमुनि बिथिङाव गोबां खामानि मावबोबाय थादों। बेबायदिनो जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसनाबो एबा बर' सावथुन महरगिरि आफादाबो जोंनि हारिमुखौ फोसावनांगौनि थाखाय, फोजौनांगौनि थाखाय जोनोमनिफ्रायनो गोबां खामानि मावबोबाय थादों। दा जोंनि हारिमुखौ जोङो गुबुन गुबुन सुबुंफोरजों एबा गुबुन गुबुन जायगायाव गुवारै फोसावनो गोनांब्ला थारैनो जोङो जोंनि हारिमुखौ गोजौ फारसे लांनांगोन। आरो गोजौ फारसे लांनो गोनांबा सिनेमायाबो दिनैनि दिनाव मोनसे गोनांथार मोनसे बिजों। मानोना जेला जोंनि सावथुनखौ, बर'फोरनि सावथुनखौ जेब्ला भारतआव थानाय गुबुन गुबुन रायजोनि मानसिफ्राबो नायगोन बा गाबोन जों जेरै थाइलेण्डनि सिनेमाखौ जेरै जों नायो बेबायदिनो गाबोन जोंनि बर'फोरनि सावथुनखौ थाइलेण्डनि मानसिया नायोब्ला, म्यानमारनि मानसिया नायोब्ला, बांलादेशनि मानसिया नायोब्लासो जोंनि बर'फोरनि जि हारिमु बियो फोसावजागोन आरो जोंनि बर'फोरनि सिनायथिखौ जों होनो हागोन। दा ओंखायनो जोङो गुबुन गुबुनफोरजोंबो अनसायजानो गोनांब्ला जोंनि सावथुननि जिथु मानदान्दा, बे मानदान्दाखौ जों गोजौ फारसे लांनांगोन बा जोङो हाइ कुवालिटिनि माखासे सावथुनफोरखौ जोङो दिहुननो हानांगोन। आरो बेबायदि जानांगौब्लाथाय जोंनो सिनेमा हलनि गोनांथि, बे गोनांथिखौ मोनदांनानै बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसना दिनैनिफ्राय 12-15 बोसोर सिगांनिफ्रायनो जोंनि बिटिसि बिटिआर सरखारजों गले गले रायलायबोबाय थानाय जादों। दा जोंनि रायलायबोबाय थानाय आरो जिथु मेम'रेन्डाम होनाय बायदियैनो 2022 इं मायथाइयाव दानि बिटिआरनि सिएम मानगोनां बिथां प्रमद बर' सारा जोंनो खोथा होदों, जों बुंनाय बायदियै जे जोंनि बर' सावथुन मुलुगखौ बा बर' सावथुनखौ जोङो गोजौ थाखोसिम लांनो गोनांब्ला जोंनो सिनेमा हलनि गोनांथि दङ। आरो जोंनि सावथुनफोरखौ गुबुनाबो जुदि गनायनो गोनांब्ला जोङो माखासे डिसिप्लिन मेइनटेन खालामनो गोनां दं, हाइ कुवालिटिनि सावथुन खालामनो गोनां दं। आरो बेफोरखौ जोङो सुफुंनो गोनांबा जोंनो सिनेमा हलनि गोनांथि दङ। बे खोथाखौ बुंनाय लेखायै बिथाङा जोंनो खोथा होदों। दा गिबि खेबनि थाखाय मोनद' जायगायाव जोंनो सिनेमा हलखौ बानायनानै होगोन होननानै रादाय होनाय बायदियै। आथिखालाव रौता, बागानपारा, सिमला, रुनिखाता, सेरफांगुरि, गसाइगाव बे सिनेमा हल लुफुंनाय खामानिखौ दायो लाहार फाहार खालामबाय। बेबायदिनो दाखालि जिथु गसाइगावआव साननैसो उनावहाय लुफुंनांगौनि जि अन्थाइ खाम्फा, बे अन्थाइ खाम्फाखौ गायसननांगौनि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ दाखालि लुफुंनानै दोन्दोंमोन होननानै आं मिथिदों। नाथाय लुनायनि मोनायावनो सोरबा दुथाङा बे अन्थाइ खाम्फाखौ बुख्रुबनानै गालांदों होननानै मिथिदों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। बिथांमोना जाहैबाय जोंनि समाजनि आरो जाथिनि साफा साफा सुथुर। बे मोनसे एन्टि ससियेल, साफा साफा बिथांमोना एन्टि ससियेल ना बिथांमोना ना जाथिजों खोथा दं, ना समाजजों खोथा दं, ना बबेबा मोनसे पार्टिजों खोथा दं। बिथांमोना जाबाय मोनसे थाखोनि एन्टि ससियेल, समाज बेरेखा। दा बेखायनो बिथांमोनखौ जोङो सोंखारिगोन आरो दायनिगिरिखौ थाबैनो हमनो हागोन होननानै आङो आसा खालामदों। जों नुबाय ससियेल मिडियायाव दायो बिक्रम दैमारि मुंनि सासे सुबुङा बिटिआर सरकार जिथु नलेज फेस्टिभेल खुंबाय, आइएसपिएल खुंबाय, दुरान काप खुंदों, बेजों जेबो मुलाम्फा जायाखै, फैसाल'सो माने खरसा खालामदों होननानै मा बुंगोन? सोर बिक्रम? बिक्रम दैमारि। बिक्रम दैमारि थिखादारफोरनि लिडार। Durand cup, ISPL, literature festival, knowledge festival खुंनानै मा लाब जादों मा लाब जायाखै बिनि सोंथिखौ सोंनायनि सिगां बिथाङा सोंथिखौ सोंग्रोथों। आरो मोनसेबाव मोनसे समावहाय बिटिसिनि लांगोनायाव प्राग सिनि एवार्ड, बिटिसिनिफ्राय लाख लाख थाखा गारनानै प्राग सिनि एवार्ड खुंदोंमोन। बे प्राग सिनि एवार्ड खुंनायाव मा लाब जादों बे सोंथिखौ बिथाङा सोंग्रोथों। दुखुनांथाव बाथ्राया नैबेसो, जेब्लानोखि बिटिसिनि लांगोनायाव बिटिसिनिफ्राय लाख लाख थाखा होनानै प्राग सिनि एवार्डखौ खुंदोंमोन, बे समाव जोंबो अल बड' आर्टिस्ट एस'सियेसना बड' सिनि एवार्ड होनांगौनि थाखाय मेम'रेन्डाम होदोंमोन आरो डिपार्टमेन्टेल इएमजों गले गले रायलायदोंमोन। थेवबाबो जोंनि रायलायनाय आरो जोंनि बिख'नायखौ नेवसिनानै बे समावनो बिटिसिनिफ्राय लाख लाख थाखा गारनानै प्राग सिनि एवार्डखौ खुंदोंमोन। बे प्राग सिनि एवार्ड खुंनायाव बिटिसिनि सोर आर्टिस्टफ्रा, बिटिसिनि सोर रायजो राजाफ्रा लाब जाखो बे सोंथिखौ बिथां बिक्रम दैमारिया सोंग्रोथों। जे नलेज फेस्टिभेल खुंनानै मा लाब जादों बेखौ बिक्रम दैमारिनि मेलेमा सौहानाय नङा। नलेज फेस्टिभेल खुंनानै मा लाब जादों बेखौ जोंनि इयुन जोलै फरायसाफोर जायफ्रा दा गियान बुथुमबाय दं बिथांमोनासो बुजिगोन, बिथांमोनासो मिथिनो हागोन। दा लिटारेचार फेस्टिभेल खुंनानै मा लाब जादों बेखौ बिक्रम दैमारिनि खर'आ मोनहास'गोन। जायफ्रा थुनलाइनि गेजेरजों जोंनि हारिखौ गोजौआव दिखांनो नागिरदों, थुनलाइनि गेजेरजों बर'खौ बुहुमाव फोसावनो नागिरदों, बिथांमोनासो बुजिनो हागोन। आइएसपिएल दुरान काप खुंनानै मा लाब जादों बेखौ बिथांनि खर'आ मोनहास'नाय नङा, मोनहास'गोन। जायफोर लाइमोनफ्रा दिनै गेलेनायनि गेजेरजों फुटबलनि गेजेरजों गावखौनो गायसननो नागिरदों आरो गावखौनो साफा साफा नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि राफोद फुटबल गेलेगिरि जानो थाखाय जायफ्रा प्लेटफर्म नागिरदों, जायफ्रा बेबायदि प्लेटफर्म लाबोनांगौनि थाखाय सरकारखौ खावलायबाय दं, बिथांमोननि खर'आसो मोनहास'गोन, बिथांनि खर'आ बेखौ मोनहास'नाय नङा। दा जियानो जा आं बेखौनो बुंदोङो, गुबुनखौ सोंथि खालामनायनि सिगां बिथाङा नैबे फिननायखौ होग्रोथों जे दैजिं फेस्टिभेल खुंनानै मा लाब जादों, प्राग सिनि एवार्ड खुंनानै मा लाब जादों।